যতনা হামবাই जों তিনিও জায়গাও মজলিসপুর কনস্টিটিউন্সি খবজাত তারগরিয়া বিসি আম বিসিনো কাইসার সিরাম সিপাই কামিনি দङ ও জায়গা চিনি मानिबती बुन एबा चिनि बिना आक्टार बुं दिनि जों खबर माखासे बक्लास नायना परि दङ जेबा रां फुसेकसे बियालनि बागै रां फुसेकसे प्रब्लेमनि बागै बर पाइमियां दङ एबा जे बिन जे परिमानि जे मानै एबा जे बुल नाखौ माने नुट बुग्रो आमर करिनि दङ नि जों खामाय आगलो बिन ताखौ तुसार सामाय आगलो जों लग लगेनो चिन तिब्रा मथा चिन बुवा ग्रानेंगै नंगरा फाइसो फाइजाल इनि बरमा जों दिन जे नांमानि दिन क्लास 9 नि जे नोटबुक रो खाता रो फुंजिया फाइ रो फाइजा बेलाइके जों ताम सानाय चिन दफा एबा चिन सोदि बुसनागों थांगांके जों आपिकेनो जों पाले पाले मासु बालायनाय जों पाले पाले सुवा बिसिं फैनो चिन दफा चिन सोदि बुसन थानाय बतिनि जों तिफ्रा सांमानो बतिनि माइनरिटि मानो हायपनो जों एरिया कायसा नै जों चिनि हामजा मुया फरै जों थामसा जों एकनि वान सुगै जोंनि खाखौ फर तिनि बङ सुबाना फाइजा दालाय खा दं फाका तिनि आमपि हाय एसुबा बङ रै मा बागै आमबाय बाबा आमी तो नाइले करनो मतन तुमखे मतन दे आमीन পাঁচ যায় উঠাম অন বইটা যে পাইছেন কেমন লাগছে বইটা এত ভালোই লাগছে পড়াইতে আমরা